लोगोफोर जोंना सौखि गैया आरोना जोङो बाहाय उन्दुयो प्लास्टाराव लोगोफोर खनल'सो संहरबाय थादोंमोन नालाय ओंखायनो खोन्थाबाय आं नोंथांमोननो लोगोफोर दिनै जोङो थास' गायनो नागिरदों लाबो देनायखौ होबाय अरखियाव हांगासिनो दायो नाखौ सोरबा गुड मर्निं बयखौबो एन्ड लोगोफोर दिनै भिडिअ'आनो जाहैबाय जोङो मैया खांख्राइ लायदों ओमफ्राय आरोबाव जोङो मा संगोन दिनै नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना ओमफ्राय जों लोगोफोर बाजाराव जोङो मैगंखौनो बायनाङा जेराव थाङो बाहायनो मैगं आरोना लोगोफोर ओमफ्राय ना लायबा ना मोनो खांख्राइ लायबा खांख्राइ मोनो ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव मेरला सोंहरदों बिसिना दंना गैया मोनसे आं हम टावारनि भिडिअ खालामदोंमोन बाहाय स' नोंथांमोननो दिन्थिनोसै दिनै जोंना बिसिना दंना गैया स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आइ खारबो नै र' नों मोजाङै थाबाय था आमाया जमने जमायथ' र' नुबाय खर' हमस्ला माखै सेरनै बिदि हरजासिगोन गैया ना बे लास्ट बोरोथो स' लोगोफोर नोंथांमोना आं दिनै दिन्थिनोसै आरोना बेनो जाहैबाय जोंना बिसिनायानो जों माने प्लास्टारावसो उन्दुयो आरोना लोगोफोर जोंना सौखि गैया आरोना जोङो बाहाय उन्दुयो प्लास्टाराव लोगोफोर खनल'सो संहरबाय थादोंमोन नालाय ओंखायनो खोन्थाबाय आं नोंथांमोननो लोगोफोर जोङो उन्दैनिफ्रायनो बिदि प्लास्टार बिसिनायाव उन्दुबोनाय आरोना ओंखायनो जोङो माबा जाबाय मा होनो हेबिट जाबाय हुदा जाबाय आरोना जोङो ओमफ्राय उन्दैनिफ्रायनो सौखियाव माबा उन्दुनो मोनाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना मेकआप सामानखौ सोंहरदोंमोन आरोना ओमफ्राय जोङो मेकआपखौथ' लागाया खिन्थु खाजल बायदिसिना मेला दिन्थिनोसै सेन्देल दोनग्रा बक्सआव मा दं दोनग्रा देब्बायाव मा दं नैबे जाहैबाय जोंना निउ लंपेन्ट माने कुम्फुनि आरोना मैयासो अर्डार खालामनाय फ्लिपकार्टआव जोङो बांसिन फ्लिपकार्टआव अर्डार खालामो नोंथांमोना मोनसेयाव नोंथांमोना अर्डार खालामनायाव कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय इसानि आंखौ मिनिगासिनो सालाब्रा ओंखायनो आंहा बुंनो हायाखै आंहासो मा बुंनो हायो नुहुरा न'आव खबलाय सलाय माथो अ जा गोलावखा दाख्लै लाबोनाय लोगोफोर बेखौ 15 आगष्टआव आर्मि लंपेन्टखौ antivirus नैजानोसैना तोरासो फांलाय माबा मुंदानजोब्बायसो बेगाबो हे मेरा बेग खाथि थायो रायदों सिगरे हे खानायदाफोरनि बिबार लबर क्लिप कब से खुशा है मेरे पास कैसे खुशा है मेरे पास इतना ही तो है ये है मेरा पैसा जे इसमें खाली है लोगोफोर नै आं बाय दोनो देलायग्राखौ अपेन दिस नाय मा दं आंना देलायग्राया सेम्पु क्लिनिक प्लास ओमफ्राय बाहाय गयबो दंलायलायनो जानो कैमरा को तुम लोगों ने सामान पिकअप करो मेरे को पिकअप करो ऐसा क्यों करता है यार पिकअप ऐसा क्या पिकअप बोला था पिकअप ऐसा नहीं दिनैनि ओंख्रियानो जाहैबाय लोगोफोर थारुन ना टेस्टि मैया लाबोनाय खांख्राइया लोगोफोर दायो दिन्थिनोसै एसेयाव मेरला दंबावो नै बाबाया नै लोगोफोर हाग्रा दानस्रिनो नागिरदों इतना हाग्रा गुदुबाय है माय गॉड एंड हमारी लोगोफोर दिनै जोङो थास' गायनो नागिरदों बे जायगायाव
दै खाथिनो नैबे गायबाय हगारदावल' होनसिगोनब्रा बियो दाउखा होनाय दंमोन लाबोफिनसिगोन 강수윤다 주어마람 저기들 가 타룬 정 나गिरबाय आरोना बाहायनाय जानबाय सारायखौ सोरनिया पकायो नै लोगोफोर खांख्राया ओमफ्राय नै मामिया थौसियाव देगासिनो लोथौ बानायनो थाखाय खांख्राइ लोथौ ओमफ्राय नैबे जाहैबाय दाबु दा जायगासिनो Tarun na लोगोफोर नै गोदौगासिनो नै ना खावै जबाखै आरोना जबावनांगौ ना बुग्लाय मैथा बांगाल खांख्राइ देनायखौ होबाय ना सावनाया मोनबाय फाइनालि लोगोफोर बे नाखौ जोङो सावबाय ओमफ्राय दायो देगोन आरोना बामलुजों गोथाव जानोसै फाइनालि नै खांख्रायाबो मोनबाय खांख्राइ लोथौआ ना बाथोनाबो जाबाय दानिया ओंखाम जानायनि लाहार फाहार ओंखाम माला मोनजायो नरगासिनो लाबो पिताजी ले लो Cộp Mayaबो जाबाय नै बयबो जाबाय नै लोगोफोर थोरसि गिदिराव जाहोबाय आंखौ स्टार्ट जानाया लोगोफोर ना मावा दांग्रा ना बाथोन खांख्राइ ना फिथिख्रि नै लोगोफोर सोलाबना होदों बाबा ओंखाम जानो होफैदों नै आरो ना मासे हरबावनोसै आं मासे दंसै ना लाय थारुनजों नाजों मैयाजों ना बोनहैनाया